थगायनो नाजानाया गोदोबो जाबोदों आरो बे थगायनो आरो नासयनो नाजानाया दिनैबो उदां जायाखै, दिनैबो सोलिबाय थानो नागिरो। दा बेखायनो आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोर, आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोर, आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल स्टुडेन्टस अर्गेनाइजेसनफोर जों जयै दिनै सिसिट'आयाव थानानै आरो बे सिसिट'आनिनो गाहाय दैदेनगिरि मानाव गेदेर आदित्य खाख्लारि मानगोनां बिथांनि दैदेननायजों जोङो दिनै माखौबा जोङो जाफुंसारहोनो हादों आरो माखौबा जाफुंनांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों। दा बे बिथिङावनो नोंथांमोननो आङो फोरमायनो लुबैदों, जेरै जोंहा हानि रैखाथिनि थाखाय जोंहा ट्राइबेल बेलेन्ट ब्लक दं। बे ट्राइबेल बेलेन्ट ब्लक थासेयावबो मैयाफोरखौ जोङो दिनै नुबाय थादों। दा बेखौ बोरै उदां खालामनो हायो? आयेनखौ सिगाङाव दोननानै बे बाथ्राफोरखौ नारसिनबाय थानाय जादों आरो बेबायदिनो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव ट्राइबेलफोरनि हा गुबुनफोरजों।